खुलुमबाय बयनिसिमबो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो माखासे गोबां बाथ्रा फोरमायनांगौ दं आरो निमाहा बिनांगौबो दङ। बेखौ जोङो फारियै दिनैनि नैबे भिडिअआवहाय जोङो फोरमायथिलांनो सानदों। जोङो गोबाव समनिफ्राय जोबथेसालियाव मिरु जोबथेसालियावहाय मोनसे बैसागु फोरबो खुंनाय जागोन होननानै जोङो थांखि लाबोनाय जादों आरो बिथांमोनजों सावरायनायबो गोबां जाबोबाय थादों आरो बिनि गेजेरजों जोङो मैयानि समावहाय बे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोनो हाबाय आरो बिनि गेजेरावहाय जोंहा निमाहा बिनांगौबो दङ। लोगोसे जोंनि माखासे मोननाय बेफोरखौबो जोङो फोरमायनो गोनां दङ। गोबाङानो हरदों, रायजो राजानिफ्राय लानानै मोननै पलिटिकल पार्टियाबो हरनाय जादों। लोगोसे बिनिफ्राय समाज सिबियारि आरो जातिखौ अनग्रा बिथांमोनाबो बेवहाय हरनाय जादों। बेखौ जोङो फारियै खोन्थालांनो सानबाय। ओमफ्राय गिबियावनो आङो फंसे बाथ्राखौ बुंग्रोनो सानदों जे मैया जोबथेसालियावहाय फुंनि 12टा 1टासिमावहाय माखासे भिडिअफोर ओंखारनाय जोङो नुनो मोनदों। बेवहाय गोबां जेंनाया जायाखै नङा जादों आरो ओमफ्राय खिन्थु गासिबो हाबजोबनो मोनदों। बेबायदि गावसिनिखौ सोनाय आरो जोंनिखौ सोयि बेफोरबायदियाबो जाया नङा जादों। ओमफ्राय बिनि उनावहाय लास्ट सेसनाव गासैखौबो सोजोबनाय जादों आरो माखासेफोरा दिनै गेजेर ससेनिफ्राय गिदिंनानै थांफिननायावहाय माने हाबलांनो मोननाय जायाखिसै आरो जेखियानो जादोंला बिनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय गोबाङानो हाबनो मोनदों, जिखुनु जा 100नि गोजौआवनो मथा-मथि 200नि खाथियाव थाहैदों आरो 200नि खाथियाव थाहैदों आरो 200नि खाथियावहाय मानसिखौ सोनाय जादों। खिन्थु फुंसिमावहाय 70ल' सोनायनि खोथा होदोंमोन, नाथाय माखासे सावरायलायनायनि गेजेरजों माखासे खावलायनायनि गेजेरजोंहाय बेफोर खामानिया जोबनानै थांदों आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रायानो जाहैबाय जोंनियावहाय फैसा बेबायदिनो रायजोफोरनिफ्रायबो मोनबोदों। बिनि डिटेल्सखौ जुदि फरायलांजोबना होयोबा जोंना गोबां सम लागोन आरो भिडिअआबो बिराद गोलाव लागोन। ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनगोन आरो बेनिखायनो आङो बेखौल' बुंनो सानदों, जोङो रायजो राजानि अनसायनायावहाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो खुंनो हाबाय। बेवहाय खुब मोजाङैनो जानानै थांबाय। बेबायदि हाबनायनि बेलायावल' एसे प्रब्लेम जादोंमोन, बेबो उनावहाय सलुसन जाजोबदों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय आङो बुंबावनो सानदों जोंनियावहाय गोबां बेबायदिनो समाज सिबियारिफोर दङ आरो पलिटिशियान लिडारफोर दं। पलिटिशियान लिडारफोरनि बेलायावहाय जुदि बुंनो थाङोब्ला फैसानि एमाउन्टखौ बुंलायोब्ला बहुद गाज्रि जागोन आरो बेनिखायनो समान भाबै नोजोर होनानैहाय आङो बुंनो सानदों। बेनो जाहैबाय मोननैबो पलिटिकल पार्टिया जोंखौ मदद होदों, माने फैसाखौ डाइरेक्ट जोंनो हराखैब्लाबो माने बुस्थुफोर अनसुंथाइफोर हरनाय जादों माखासे। ओमफ्राय मोननैबो पलिटिकल पार्टियानो समान आरो बे माइकआप बे जायगाया मोननैबो समान माने मदद होदों। बेवहाय खुनु बांसिन खमसिनखौ जोङो बुंला, बेवहाय गोबां प्रब्लेम जायो आरो दा बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो रायजो राजा जेसेबांनाखि सोनानै हरबाय नोंथांमोनखौ जिउआव बावनो हानाय नङा आरो जायफ्रा पलिटिकल लिडारनिफ्राय मोननैबो पार्टिनिफ्राय हरदों नोंथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर। नोंथांमोनखौबो जिउआव बावनो हानाय नङा। मोननैबो पलिटिकल पार्टिया बेफोरबायदि बिथिङाव जे सापर्ट खालामहरदों बियो जोबोद बाख्नायजाथाव आरो स्पेसियेलि रायजो राजाखौ आङो साबायखर बावहरो। नोंथांमोना जे हारि अनसायग्राफोरखौ गोरबोजोंहाय मोजां मोनो बेखौ आंनि साइडनिफ्राय आं क्लियारै नोंथांमोनखौ साबायखर बावहरो आरो बे साबायखरा जोंनि खुगाजों बुंनाया थोजासे नङा, अब्लाबो नोंथांमोननो हरफिननो थाखाय जोंहा जेबो गैया। जास्ट आं बेखौल' बुंगोन, जोंखौ सोरजिगिरियानो नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै। आरो समाज सिबियारि हिसाबै आङो नामखौ लानो सानदों। समाज सिबियारि हिसाबै जोंनियावहाय जि बिदाय सार, बिथाङा हारि अनसायग्रा लोगोसे समाज सिबियारि। बिथाङा जोंनि गोनो गोथो जानाय समाव बिथाङा जोंखौ हाबसननानै गोबां मदद होबाय। दिनै जोङो माखासे मैगं थाइगं बायनो थाखायबो जोंनियाव रांनि प्रब्लेम जाबायमोन। ओमफ्राय जोङो माब्रै खालामगोन माब्रै मागोन माने जोङो रायलायबोबाय थानाय समाव क'क्राझारनिफ्राय जोङो रिटार्न जादों। बे समाव रायलायबोबाय थानाय समावनो जोङो मा जाबाय
बिथांनिफ्राय जोङो कल मोनसे मोनबाय आरो गावनो बिथाङा हरदों माने भिडिअ नुस'नानै बिथाङा हरदों आरो दा सासे समाज सिबियारि आरो हारि अनसायग्रा सासे लिडार होनना बुङोब्ला नाम्बार 1 आव सासे जि बिदाय साराबो गोग्लैयो बिथांखौ जोङो मा रावजों फोरमायबावनो बिथाङा मोनसेबो खमि खालामाखै दिनै बिथाङा बेडशीट हरदों आरो बेबायदिनो मैगं थाइगंफोर हरनाय जादों ओमफ्राय बिनि उनावहाय दाउ मानै हरनाय जादों दाउला खासि बिराद गिदिर गिदिर दाउला खासि आरो ओमफ्राय बेबायदि आलु बस्ताफोर हरनाय जादों ओमफ्राय प्लास बेजों लोगोसे गामसाखौबो बिथाङा हरनाय जादों गामसा जे बिथांमोना गानदों बेखौबो हरनाय जादों ओमफ्राय लोगोसे आङो मा होननानै मा बिथांखौहाय साबायखर बावबावनो माने रावानो जोब्बाय बिथांनि बिजनेस बिथांनि मोनफ्रोमबो बिथिङावनो बोरगोनां जाथोंसै आरो आवगायलांबाय थानो हाथों बिथांनि जा जेंनाफोर फैबाय थादों बियो थाबैनो बोस्रांजाथों आंनि साइडनिफ्राय आं बेखौ क्लियारै बोर सारस्रि हरो ओमफ्राय नेक्स्टआवनो जाहैबाय जिसुया सुमफ्रामारि बिथांखौ जोङो बयबो मिथिगौ बिथाङा समाज सिबियारि गोबां बेबायदिनो बबेबा मोनसे अलखद समावहाय बिथाङा थांनानै बेबायदिनो न'फोर बुदलाब जानाय बा न'फोर गब्लंनायफोर नुयोब्ला इमिडियेट माने बिथाङा बेबायदि प्लास्टिकफोर बा गुबुन गुबुन रोखोमनि बुस्थुफोरखौ बिथाङा बायनानै होयो लोगोसे बेल' नङा स्कुलफोरावबो सरकारा होनो हायि समावहाय बिथाङा होनानै होयो बेबायदि गोबांथार बिथाङा खामानि मावबोनायखौ जोंनि मेगनाव जोङो नुनो मोनबोबाय थादों दा बिथांनिबो गिदिर बेवहाय मदद दङ बिथांनियावबो आङो सानो माने फैबाय थानाय समावहाय बिथाङा जौगालांथों आङो मा होननानै बिथांखौबो साबायखर बावबावनो बिथांनि मावलांबाय थानाय बिथांनि बिजनेस मोनफ्रोमबो बिथिङावनो बोरगोनां जाथोंसै आङो मिरु जोबथेसालिनि जानानै जेसेबां माने अनसुंथाइ हरदों पाब्लिकनिफ्राय लानानै पलिटिशियान लिडारफोरसिम आरो समाज सिबियारिसिम नोंथांमोन बयखौबो आङो बोर सारस्रि हरो मिरु जोबथेसालिनि जानानै आरो बिथांमोनाबो जुदि बेबायदि मिडियायाव अपेन फैनो मोनोब्ला निश्चय नोंथांमोनखौ साबसिनै मान बावहरगौमोन आङो आंनि खुगाजोंहाय बुंनानैहाय आङो फोजोबनो हायि माने बाथ्राखौ बिथांमोना माने बुंहरगौमोन दा जिखियानो जादोला आंनि साइडनिफ्राय आं नोंथांमोन बयखौबो मिरु जोबथेसालिनि जानानै साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जोंनियावहाय गोबांथार बेबायदिनो मददफोर मोनदों जेराव आर'नाइफोर होफैनाय आर'नाइफोरबो जोङो मोननो हादों माखासेफोरखौ जोङो नामफोरखौ गोसोआव गैजोबलिया बेखौ जोङो गोसोखांबाबो गोसोआवनो फैयासै आरो जिखुनु जा गोसोआव फैयिफ्रा दुखु दा मोनसै जोंनि नामखौ मेनसन खालामाखै होननानै नोंथांमोनखौ गोजौनियानो नुहुरगासिनो दं होननानै जोङो बुंनांखासिगोन आरो नोंथांमोननि जे सापर्ट खालामनाय नोंथांमोननि अननाय होहरनाय बेखौहाय जोंखौ सोरजिगिरियानो नुहुरगासिनो दं बेखौ जोङो बुंनांगोन जायनि थाखाय जोङो मानसि हिसाबै गोसोआवहाय जोङो लाजोबनो हायाखिसै ओमफ्राय लोगोसे आङो बुंफानो सानबावदों जोंनि मावथि हान्जा जोहोलावफोर जाय सेंग्राफोरा माने गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो दिनै गाव सिङाव हाबफानानै रंजाहैयालासिनो दिनै बाहेरायावहाय थानानैहाय बिथांमोना गोबां मदद खालामबाय दै रोगाना होनाय मा रोगाना होनाय बेबायदि माबा मोनसे गोनांथि जानायावहाय थांब्रबनाय मानाय बेफोरखौ बिथांमोनानो गासिबो मावजोबदों दा जोंनि टीमखौबो स्पेशली आङो हामबाय होयो बयबो जेन' मोनफ्रोमबो खामानियाव मावनानै थानायावहाय बोर गोनां जाजोबथों आरो उनावहाय बांसिनै सापर्ट होनो हानाय जालांथों आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो क्लियार खालामो लोगोसे आङो हामबाय होनो सानबावदों जाय गेदेरमाफोर सफैनो हादों नोंथांमोना जे नैबे बेसेन गोसा रंजालि बैसागु फोरबो बिदाय होनाय मिरु जोबथेसालियाव नुजाफैनो हाबाय XNDF इउनाइटेड फरमनिफ्राय आरो आर्टिस्ट मेथाइ खनगिरिफोरनिफ्राय आरो मोसाखावरिफोरनिफ्राय आर्टिस्ट एसोसिएशन बिनिफ्राय सफैनो हाबाय नोंथांमोन बयखौबो साबायखर होयो जोङो सानाखैमोन जे नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा समखौहाय गारनानैहाय बेयाव फैगोन होननानै दिनै हामबाय होनांगोन बिग्राय सार आरो फुंजा सार
बिथांमोनहा आलादायै मोनसे प्रग्राम दङमोन बेखौ गारनानैब्लाबो बिथांमोना बेयाव फैदों आरो बिथांमोना फ्रियावनो मोनसे रंजामाखौ होलांदों होननानै जोङो बुंनांगोन जोङो माने बुंनानै फोजोबनो हालिया बिथांमोननि जे अननाय होनाय सापर्ट होफैनायखौ आरो मोसाखावरि बिथांमोनाबो मेहेर गोनाङै मोसाफैनो हाबाय दा आर्टिस्ट एसोसिएशन हिसाबै जोङो बिथांमोननो थोजासे हरनांगौमोन नाथाय बेबायदि जोङो हायाखिसै जास्ट जोङो गारिनि बेबस्थाखौल' जोङो बानायनानै हरनो हानाय जाबाय दा बिथांमोनाबो गोसोआव दुखु मोनलाङा लासे नोंथांमोना जोंनि भुलफोर बबेयावबा नुलांदोंब्ला जेन' निमाहा होलाङो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे मिरु जोबथेसालिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो जाथिनि मोनसे खामानियावहाय बयबो मदद होलांबाय थागोन जोङो बेखौ मिजिंथिबाय आरो नांगोन जोंनि बायजोआव थानाय डिफेन्सआव मावनाय जोंनि बर' सुबुंफोर बा बर' जोहोलावफोर बिथांमोना बबेबा मोनसे देशनि सिमायाव गसंनानै गावनि जिउखौ बावसोमनानै दंहैयोब्लाबो माने बिथांमोननि खस्थ' आरो दुखु खस्थ'खौहाय दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना गावसिनि थैखौ गोलोमदै खालामनानै खामायनाय थाखाखौहाय बिथांमोनाबो अनसुंथाइ हरदों डिफेन्स लेभेलनिफ्राय ओमफ्राय लोगोसे बेबायदि गुबुन गुबुन जायगाफोरावहाय खामानि मावनो थाहैनाय बिथांमोनाबो गावनि न'खरनि हरनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो एसेब्लाबो बिथांमोना माने हरनाय जादों बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर होनांगोन जिउआव बावनो हानाय नङा जोंनि साबायखर बावनाया थोजासे नङा जिखुनु जा नोंथांमोननि मोनफ्रोमबो मावनाय बिथिङावहाय जोंखौ सोरजिगिरियानो प्रटेक्ट खालामथोंसै डिफेन्स लेभेलाव आरो बै जायफोरा कम्पानिफोराव मावगासिनो दङ बिथांमोनाबो जाबायदि थांखि लानानै बिसोर खामानि मावनो थांदों न'खर दाफुंनो थाखाय बिथांमोननि न'खरफ्रा थाबैनो दाफुंजाथोंसै आरो साक्सेसफुल जालांथों आरो गथ' गथायफ्रा थाबैनो जौगालांनो हाथों आङो आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो बुङो लोगोसे आङो बुंनो सानबावदों बेवहाय पलिटिकेल साइडनिफ्राय जेबो सानलायनांगौ गैया राकेश ब्रह्म सार बिथाङाबो जरासे सेन्देल माने बयनोबो हरनाय जादों साबेसे जोबथेसालियाव दङ जरासे सेन्देल बिथाङाबो हरनाय जादों बिथांजों फनाव रायलायलायनानै बिथाङानो बुंहरबाय सेन्देलखौ आंनो हरगोन होननानै आरो बिथाङा गावनि न'सिमबो आंखौ लिंहरनानै गावजों लोगो लालायनाय परिबेस बिथाङा सम खाबु होबाय बिथांजोंबो बिथांनि मावनाय थांखिफोरावहाय बोरगोनां खालामथोंसै आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो क्लियार होहरो बिथाङा जा थांखिफोर लादों बियो जाफुंलांथों बेखौ आङो सानो जोङो पलिटिकेल लेभेलावहाय गोबांथार दाङाबाजि जादलायलायो बियो सिम्पल माने पलिटिकेला आलादा मोनसे चेप्टार ओमफ्राय मोनसे बे जाथिया मोनसे आलादा चेप्टार नोंनि जाथिनि सोरबा सासेखौहाय हात होयोब्ला बिनियाव सोरबा सासेनियावबो माने गोसोआवहाय नांलायनाय फैखायो आरो दा बेनिखायनो बिथाङा हरबाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लोगोसे साबायखर बावनांगौ गोबां दङ गोबाङानो थालांबाय जानो हागौ नाम बुंख'जोबनो हानाय नंलिया आङो बेखौनो बुंनो सानो जोबथारनायावहाय गेमस्रि दैमारिनि जे हौवा लावदुम बिथाङाबो मैया जोबथा माने आलासिफोर माखासे न'आव थांस्लाबनो हायि बेस्थ'थायाव थानाय लोगोसे बे आलासिफोरखौ लिडिं खालामलांनाय हटेलसिम बिनि खरसाखौहाय बिथाङानो बानजोबनाय जादों बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बिथांनि मावलांबाय थानायावहाय साक्सेस जालांबाय थाथों आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो क्लियार बुङो आरो राजा नोंथांमोन आङो जोबथारनायाव नोंथांमोन बयनिसिमबो निमाहा बिलांनाय थाबाय बबेयावबा भुलफोर जालांबायब्ला जोंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय आरो जोंनि बुंलांनाय बाथ्राफोरा सोरनिबा थाखाय बबेयावबा बिस गोनां जालांबायब्ला बेखौबो गावनिनो आंगो बर'नि इउटिउबार होननानै निमाहा होयोब्लानो जाबाय स' थेंक इउ दिनैनि थाखाय बर' हारि जिउ गोलाव जाथों।